XNDP-निफ्राय दिनै BPF दोलोआव जोगदान जादों साबैसे जोगदान जादों? जोङो टटाल 90 जन जोङो जोगदान जादों दिनै। मा उद्देश्यखौ लानानै दिनै BPF दोलोआव जोगदान जाखो? उद्देश्यआथ' जाहैबाय जोङो उननि थाखाय बोरै सोलिलांनो हागोन जेनेबा माबा मोनसे जोङो रेहाय मोनलांगोन बेखौ जोङो लानानै जों BPF-आव जोगदान जादों। दिनै जे बारग' NDP-फोरनि समायसाया बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजोंबो दिनै जे मावफुंजाजोबाखै मा बुंगोन बिनि सायाव? बुंनायाथ' जिखुनु मावफुंजायाखै दासिमावबो जोबाखै जोंनि NDP-नि समयसाया। नोंथांमोननि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि उदां जानायखौ हास्थायो नामा? हास्थायो औ जों जेब्लायबो हास्थायो उदां जाजानो। आरो बेल' नङा अनेक जोंनि लिडार केडारफोर दंबावो बेजों लोगोसे बिसोरखौबो जों हास्थायो रंजानो गासैखौबो। बारग' NDP-निफ्राय दिनै BPF दोलोआव जोगदान जादों बेखौ खोनानो मोननायाव नोंथांनि लिडिंआव जादों होननानै मिथिदों मा फोरमायगोन? दा बुस्थुआ बेनो फोरमायनायाथ' फोरमायखानांगोन जों जाहाथे रायजो राजायाबो दिनै बहुद कनफिउसनाव दङ जे NDP-आ बेफोरबायदि गार्जेन गैयियाव दिनै गोदाव सोराव जानांबाय। गोदाव सोराव जानांनानै दिनैहाय बबेबा मोनसे दोलो बा माबा मोनसे राजखान्थि पार्टिखौ होसोनो गोनां जादों जिहेतु बर'नि समस्याया जोबाखै हिसाबै आरो लोगोसे जोंहा गार्जेन हिसाबै दिनै जोबथेसालियाव दङ आरो गार्जेनजों लोगोसे गोबां लिडार केडारफोर दङ बेफोरनि दुखु दाहाया जोंनाव दङ अकल NDP-नावल' नङा बर' माहारि हिसाबैनो दङ। बेनिखायनो जोंबो दा बे XNDP हिसाबैनो जों सिन्था खालामदों जे बबेबा मोनसे पार्टिजों थानानै बिथांमोननि जोबथेसालियाव दोनजानाय आरो लोगोसे बर' माहारिनि दुखु खस्थ'आव थानायखौ माब्रैबा मोनसेजों थाङोब्लाबो जोङो दिनैहाय सलिउसनाव लाबोनो हागोन बे मोनसे जोंहा सिन्था धारना खालामदों। दा जोंनि थांखिया बे नङामोन जे XNDP हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जे बिटिआरजों जे बिटिआर गोरोबथाजों जे बर' हारिया गोजोननाय थागोन बेखौ सानाखैमोन। दा जेखियानो जाया मानो बर'नि मोनफ्रोमबो गौथुमानो बा आफादफ्रानो दिनैहाय ज' जालायनानै बिटिआरखौ दिनै बिटिआरजों माबा मोनसे मावलांनो हागोन बा बर'नि समस्याखौ सुफुंलांनो हागोन साननानै दिनै बिटिआर रेकर्डखौ बिथाङा बायपास जानानै दिनैहाय सहि खालामनो गोनां जादोंमोन आरो बे सहि खालामनायनि गेजेरजों दिनै बिथाङा पलिटिकेलि बा राजखान्थिजोंनो माबा मोनसे बर'नि रिजनेल पार्टिफोरजोंनो गोरोबनानै माबा मोनसे मुलाम्फाखौ खालामनो बिथाङा मिजिं दङमोन। बिथाङा सक्ति खालामखांनायनि उनाव जोंजों सावरायदोंमोन जे बेनि गेजेरजोंनो जोङो बुजाबुजि खालामलायनानै मोजाङै मोजां मावलांनानै जातिनि उन्नति बा बिटिसिनि बा बिटिआरनि उन्नतिखौ खालामलांनांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदोंमोन। बिनि सप्तासे बा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदान होजाफिनदों। रायदान होजाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों। बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों। दुखु मोननानै जों दिनै बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदाखौ नायनानै बिथांमोननि जेबायदि अलखद बे अलखदखौ सिन्था खालामनानै जोङो दिनैहाय BPF पार्टिखौनो जों सेलेक्सन खालामदों जे BPF पार्टिखौ जों गभर्नमेन्टआव लाबोफिनोब्ला बिथांमोनखौ जों बख'नो हागोन होननानै जों सिन्था खालामदों। दा सिन्था खालामलायनानै जों बेखिनि कमरेड्सफोरजोंनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय नैबे काटा गाम्बारि बिलाव जयनिं प्रग्रामावनो जों गासैखौबो लिंहरजोबनानै जइन खालामदों आरो थांनाय बारावबो जोंहा तामुलपुराव जादोंमोन। बे तामुलपुरावबो जोंना खावसे जाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिया आरो खावसे दंबावो बिथांमोना खोथा होनानै दङ जोंखौबो थाबैनो खालामदो जेन'बा जोंनाथ' खावसेया जाहैबाय खावसे जोङो जेन'बा गोरोबलायनाय गैयियाव एसे एनैयाथ' थाखायो जेन'बा कमप्लेक्सबाबो दान्थे बिदान्थेया थालायो हिसाबै गावसोरनि चइस मथे जालायियाव खावसेया थाबथाबोदों हिसाबै खावसेया दा जाफिननायनि कन्टेक्ट खालामहरबाय थादों आरो खबर हरदों बिथांमोनहाबो थाबैनो लाजानो लुबैदों। बेफोरबायदिनो जोङो डिस्ट्रिक्ट गासिबो खालामलांगोन आरोखि जेन' जोङो बर' हारिनि जेंना जेंसिखौ जों बोस्रांनो हानाय बायदि आरो बिटिसिखौ जों आबुङै गभर्नमेन्टआव लाबोफिननो हानाय बायदि। दा जोङो सिन्था खालामदों बिटिआर आरो बिटिसिनि बेलायावहाय गोबां फारागथि दं। जाय फारागथिया जोंखौ दिनै बिखा गावहोदों दुखु होदों दिनै साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिआर बासिन्दा हिसाबैबो दिनै सेटिसफाइड नङा। दा बेनि थाखायनो जोंनि बिटिआरखौनो साबसिन मोननानै बिटिआर सोदोबखौ जोङो
नाङाखौनो होननांसिगोन बिटिआर सोदोबखौ जोङो नाङा होनोब्ला जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव बिटिसि हिसाबैनो जों गभर्नमेन्टखौ दाथारनांगोन अब्लानो जोङो जाथिनि मुलाम्फाखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो हागोन आरो गभर्नमेन्टखौ जों जेरैबाबो लाबोनो होननानैनो जों रन्जन दैमारि फेक्सन हिसाबै जोङो फ्राय बिपिएफआव जगदान जाजोब्बाय होनबाबो लस गैया आरो जाबावगोन टिपकाय दङ टिपकायावबो जागोन गसाइगाव हिसाबैथ' जेनेबा सराइबिलनिया दा फैबाय आरो जा क'क्राझार हिसाबैबो दंबावो लासैनो जालांबाय थागोन सम आरो बोथोरखौ लानानै खारन जयनिंआथ' दिने दिन जाबाय थादों साराबो सम होनो हायाखै आरो नांबोनाय हिसाबै जांख्रिथायारि हिसाबै जोंनि कमप्लेक्सफ्रा सारनि आखाइजोंनो आर'नाइखौ गाननो लुबैनानै दं बेनिखायनो सारनि आखाइनि आर'नाइखौ नेनानै समखौबो नेबाय थादों बेजोंनो जोङो गासैखौबो लाबोजोबनानै जोङो बिटिसि दाफुंनायाव बा गभर्नमेन्ट बानायनायावहाय जोङो एकदम देहा मोदोम सोलेर होसोमनानै जोङो